लोगोफोर गोबां साननि उनाव नोंथांमोननो आं मोनसे ट्रेडिं भिडिअ लाबोदों लाइभ ट्रेडिं खालामना देखायगोन दिनै गोबां लोगोफोरा आंना ट्रेडिंनि भिडिअ होबाय थादोंमोन ओंखायनो दिनै आङो इन्ट्राडे खालामना देखायनो नागिरदों दिनै फ्रि टाइम मोननायलाय आं एसे ट्रेडिं खालामनो नाजादों गोबां सम फ्रि टाइमबो मोनाखैमोन ओंखायनो दिनै खालामनो देखायनो नागिरदों नै आङो JSW इनार्जि होननाय मोनसे कम्पानियाव ट्रेडिं खालामनो नागिरदों इन्ट्राडे खालामदों अलरेडि आङो सेल खालामबाय आं दिनै सेल खालामग्रोदों मानोना आंनाव 950 जानाय लोगो लोगो आं नुबाय जे JSW इनार्जि होननाय मोनसे कम्पानिनि प्राइसआ डाउन थांगासिनो दङ स' आं सानबाय मा दिनै बे कम्पानिनि प्राइसआ डाउन थांगोन ओंखायनो सानबाय जे आङो दिनै बेखौ सेल खालामनि जेब्ला हायार प्राइस साव सेल खालामो लवार प्राइसआव बायना होनांगौ अब्लाना प्रफिट जायो स' जिहेतु बे कम्पानिनि प्राइसआ डाउन थांनो नागिरदों डाउन ट्रेन्ड लादों ओंखायनो आङो गिबियावनो सेल खालामग्रोबाय आरोखि हायार प्राइसआव जेब्ला मार्केटनि प्राइसआ डाउन थांगोन एकदम डाउन थांबाय थागोन अब्लाना आङो बाय खालामनानै होगोन अब्लाना आं प्रफिट जागोन आरोखि दा बेबायदिनो आं प्रफिट जागासिनो आङो दहाय नैबे गोमो केन्डेल नुदोंना गिबि केन्डेल आं बेयावनो सेल खालामदोंमोन ओमफ्राय गिबियाव एसे लस जादोंमोन दा नाथाय प्रफिटआव फैबाय जेब्लानो मार्केटनि प्राइसआ डाउन थांगोन माने रेड केन्डेल स्टिक क्रिएट जागोन एसेबांनो आं प्रफिट जागोन नायदो रेड केन्डेल स्टिकआ गोलाव जालांगासिनो ओंखायनो आं प्रफिट जागासिनो 200 300 250 बेबायदि प्रफिट जागासिनो नाथाय गिबियाव लस जागासिनो दंमोन आरो नायदो नेक्स्ट केन्डेल स्टिकआ मा जायो नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ नुबाय मा बेबो गोजा जानो नागिरदों जेब्ला गोजा जागोन आरो गाहायाव फैगोन आं एसेबांनो प्रफिट जालांबाय थागोन नाथाय मोनसे बाथ्राया रोखा जेब्ला गोजा केन्डेल स्टिकनि जायगायाव गोमो केन्डेल स्टिक ओंखारनानै गोजौआव खारगोन अब्ला आंहा लस जागोन खिन्थु गोसोआव लाखिखानांगोन गोमो ओंखारना ओंखायनो आंनि प्रफिटआ 200 300 निफ्राय दा खमायनानै 200 150 बिदि जागासिनो दं आरोखि जेब्लानो गोमो स्टिक ओंखारगोन अब्लानो आङो लस जाबाय थागोन जेब्लानो गोजा स्टिक ओंखारगोन कम्पानिनि प्राइसआ गाहायाव फैगोन आरो आं प्रफिट जाबाय थागोन नाथाय गोसोआव लाखिखा जेब्लाबो बेबायदि भिडिअफोरखौ नुनानै नोंथाङा खालामनो नाजानो नाङा गिबियाव सोलोंग्रोनांगौ जों जेब्ला ट्रेडिं खालामो अरायबो स्टप लसआ बबेखिनाव जागोन आरो लिमिटेड एकदम खम बिबांनि स्टप लस बबेयाव होनो हागोन जों बेखौसो गिबियाव नायग्रोयो दा नैबे माबा कारनाव जुदि मार्केटआ आंनि एगेन्स्टआव थाङोब्लाबो आं बांद्राय लस जाया मानोना आं गोजौआव स्टप लस होनानै दोनखादों लिमिटेड लस जागोन स' बेबायदि स्टप लस होनो मालाबाबो सोलोङाब्लासिनो ट्रेडिं खालामनो नाङा गोबां बाथ्रा सोलोंनो गोनां थायो आंनिया लस जाबाबो लिमिटेड लस जागोन नाथाय प्रफिट जायोबा आंना आनलिमिटेड प्रफिट जागोन आंना कुवान्टिटिया अनलि 130ल'मोन ओंखायनो आं बांद्राय लाब जाखाया मानो होनबा आंना कुवान्टिटियानो 130ल' बेनिखायनो आं एसे लाब जानायखौनो प्रफिट बुक खालामगोन नै 500 600 बिदि प्रफिट जाबाय आं दा प्रफिट बुक खालामनोसै बांद्राय नेबाय थाना लाब गैया मानो होनबा कुवान्टिटिया एसेल' नालाय स' बाय सि इउ नेक्स्ट